ओइ गेन्द्रा बेयाव मा खालामबाय थादों नोङो? ओइ गय हाननो नागिरदों आं थाइनैसो दंहैयो नै जानो लुबैनाया हाननो हाला बोरै हानबावनो बेखौलाय ओइ बै दिरुङा हरलाय हैनो न' दिरुङा आरो नै हानखांनानै बेदर एसे लायदो मनालिसा फैगोननो आलासि जानो। मनालिसा होद होनबालाय आं बेदरखौ लायग्रोनोसै गयखौ दाहायबाबो हाननो हागोन दा ना मा होनो? हानखादो बिनां फैगोनखाय खुसियानो गावहा गय सय बावगोलायबाय माथो। ओइ मनाफोरा थाब थाब हरदो होमबालाय थौ मनाया हरग्रोदो लायग्रोनोसै आं। नै गेन्द्रा मनाया आरो नै बेदर गोजाल' लाबोनाङा आलुबो गैया न'आव सामब्राम गोजा गुफुर बानलुबो गैया आरो बानलुआ मोजाङै नायनानै लाबोखा दानि बानलुआ गोरलै गोजा एसेबो आलुथारा। दे जागोन दे सिन्था खालामनाङा गासिखौबो लाबोगोन ओमफ्राय माबाफोर दंबा खिथाबावखा नांबावगौबा आं दाहाय थांबाय थाला। दे बेखौल' लाबोग्रोदो। बेखौल' औ दा नांथ'ला दे। होद मा दाबो फैलाब्रा बालायलांबायलां। बोरै जागोनलै बिदिजोंलाय थाब। मा थिनथ'बाय थाखो फाग्ला? दासो एफा गोबाव बेनो एथ' गोबाव जाबाय 20 मिनिटल'सो नेदोंहाय। मा 20 मिनिटआ दसेल'। देब्रा एसे एनैयालाय नेलायखानांगौ दा आंबा गावखौ मालाबा सान हाबजासिम नेयो। दे ओमफ्राय बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय दा गुमैनाव थांबा आंखौ मा होननानै खोन्थागोन दे नोङो? बयफ्रेन्ड होनना खोन्थागोन आरो ना खोन्थानाङा? लाजिलायलाङोलां बेवाइफोरखौ बेबा मा बुंगोनलै। होमबालाय जोंनि दाहोना गोदान होननानै खिन्थानोसै नामा? ना मा होनो? होद बिदिबा गाज्रि खोनागोनलै। माबा कलेज लोगोखौनो होननानै खोन्थादो नोङो। दे जागोन दे आरो जों थांनानैहाय जेबो उल्थां फाल्थां खोथा रायलायखानाङा जि सोंदों बिनि फिनखौल' हो। जागोन दे बिदिखौ सिन्था खालामनाङा नोङो। आरो जोंना गुमैया एसे थारगज' बादिसो माबाफोर गोदाव सोराव खोथा बुंबाबो जेबो गाज्रि मोननाङा। आयौ खल्था गाज्रिबावसो जालालै गिलायलाङोलां बिदि मानसिखौ। गिनाङालै बिदि जेबो नङा। दे होमबालाय नोंखौल' दोननानै फैनोसै दे आं जागोन दा? आलासिबो जाबोखादो आरो बे सानसावनो। दे जासिगोन दे गाखोदो होमबालाय थांसै। फैदो होमबालाय। मोजां गाखो। ओइ लावगे ओइ लाबोजोबबाय आं। लाबोजोबखो दा? औ बावाखै दा नायलाय। दे जागोन दे। दंजोबखायो दा? औ दे आं एसे दुगैहैनो दे। औ दे दुगैयै मायै एसे साफा थानोसै आं। दे दुगैहैदो बिबोनां फैनायनि खोथा दंना। फैसिगोन। औ आंनियालाय सोरखौ लानानै फैलायखो आंलाय हारसिं फैगोन सानदोंमोन बेखौनो एथ' हाखु दाखु बेदर मैगं लायलायदों आं बेखौनो फाक्का बयफ्रेन्ड जागोन बियो नङाबालाय सोरथो जानो गोसोखौनो दुरबलसो मोनलाय लांबायलां लोमजानाय थां बालथां। ओइ गेन्द्रा माथो जाखो माथो दद्र' जिरायबाय थाखो? दै गुसुजों दुगैनायखाय गोजांनाय मोनदोंलां ओंखायनो बिदि दद्र' थादों। थांदो गेन्द्रा थांदो बे आलासिजों दसे जिरायहैदो माबा गावहासो आलासि बायदि स्रि जिरायनानै थादों। बा गुमैया रायलायलायाखै माथो दिनैलाय? रब्रा जाम्बि थाथ' नै आं सालथेखौ एसे मोसौ दै दौस्लायनो एसे बेरायनानै लाना फैनि
दा रायलायगोन ना मेरला सम दंबावोथ' गुमैया जा एडभान्स माथो सालथे लिंलायलायबावबायसो लिङाबा माथो उनावबाबो लिंखानांगोन दा ओंखायनो दानो लिंखाबाय आरो दे नोंसोर मा मा संबाय थादो जों एसे फाल्थे जाहाजों ना एसे मोसौ दै दौहैलाबायनोसै थाथ' नै गया जाद' नै मनायाबो जागोन खोमा इ जाबाय फाल्थाया औ दाथ' न' नुखाबाय माजे माजे बेराम फैबाय थादोब्रा सिन्था खालामनांला नों एबार सालथे हाब फैबायानो थासिगोन आङो औ सम मोनबा नुबानो औ जागोन दालाय खुरमा जालायखासिगोन दा सालथे ना औ माथो टेनसन जेबो टेनसन लाला ना जागोन सालथे औ गुमैया गाजाथार माथो हाबायानो जाथ'बावाखै सालथे लिंलायलायबावबायसो गुमैया फाग्लासो मानसियानो खलथा गाज्रि बायदिसो खलथा गाज्रिसो बुंलायबावो फाग्लिसो नोंनिबा मा लिंनांगौ दे बिसोरलाय नभेम्बराव हाबा जाखासिगोन दा ओंखायनो लिंग्रोखाबाय आरो फाल्थे होननानै बे गाज्रि जाबाय आरो नोंनिबा ओमफ्राय गुमै नोंना उदैयालाय माथो गेन्द्राद्रा जाथारखो खम जायो बियो मोननाय मानि गेन्द्रासो जालायबावदों बे उदैखौ मा खस्थ' फेदेरबावदों आं लोमबआनो उदै फिसाफोरखौ सोलाब सोथाब माबा खुदबदब बिदि नुयोनो ओंखायनो फेदेरदों आं बेखौबा खस्थ'जों फेदेरदों आं गेन्द्रासो जालायबावो नै दाना आंखौसो लेखायलायो बियो जानायफ्रा एसेबो आखल गैथ्रा बेना जानोल' थगायलायबावबायसो जाहोनानै होद बिदि थगायो अरजायालै गुमै बेनोसो माहाजोन बादि नुयो गेन्द्राद्रानो माथो बिदिनोथ' बाख्नायनांगौ दा नोंबो सलक उल्थाल' बुङोलै मना आं थांसिगोमालै सानाबो हाबसिगोनानो माथो दानो औ नै न'आव रावबो गैया आइबो आफाबो गैया मोसौबो खानांगोन सालथे औ दिनै थानोबा थालांदो नामा हरसेखौ औ दिनै ना थालांदो दिनै हरसेयालाय माथो जानोसै दिनै थालांथ'ला नामा गेदेरफोर माथो मोसौआबो दा सोर खागोन जादों आंना आइबो गैया आफाबो गैयाना मालाबा थालांसै दे दे होमबालाय मालाबा सम मोनबा फैदो फैबाय था माजे माजे सालथे ना औ जागोन दे सालथे औ होमबालाय समफोर लांफैदो आंखौ बेलासियाव औ दे जागोन दे होमबा गेदेरफोर सालथे थालायदो औ दे सालथे होमबा दालाय खुरमा जालायखाबाय मालाबा फैबाय थादो ना औ दे जागोन औ दे गारिया ओरैसो दं सालथे औ दे औ दे थाथ'लायदो नै दा बेलासियाव दखान थांदो गेन्द्रा हराव जानो जेबो मैगं गैया जोंना औ दे थांगोन दा दसे थानानै थांगोन र' एसे बेलासिबावथों आंखौबो बेरायनो लांफादोब्ला गुमै आंबो बेरायनो लुबैदोंमोन लांगोना नोंखौ नों थांफानांगौआनो साइकेलानो पामसारसो जागोन खारनाय नङा फाग्लायाव लाङो नोंखौ लांफाबानो जायो न'आव थाय बाबाय दा बियो सिख्ला मानसि एसे बेरायनो लुबैयो दा लांफादो थांफा लाङालां मालाय बयफ्रेन्ड गोनांफोरखौ बयफ्रेन्ड गैयाबानो लांजागौमोन आरो बे आंनि साइकेल बोरायाव गाखोगोन मालाय बयफ्रेन्डनि स्कुटियाव गाखो नै नोंबोजों खामानि मावफा माबा माबि आं नोंखौ लाङालै साइकेल बोरायाव थिखांनानै लासिं सिंनो नायसाय गुमैया जालायबाय बेना जंखायनाया फाग्लि बिबनांखौ जंखायाबालाय सोरखौ जंखायनांगौ बेखौनो गाज्रि मोनो आरो नों लोमजानो रोङि फाग्लि दे दा बिदिनो बारा जालांसिगोन नोंसिना नोंबो आराम खालामहैदो एसे आंबो थांसै एसे आंबो एसे जिरन लाहैनोसै